लोगोफोर बयनिसिमबो आरोना दा आंनि मोनसे फेक बा WhatsApp ग्रुपफ्रावबो आंखौ दा जि माने भाइरेल खालामगासिनो आरोना मानसिफ्राहाय। हेल' लोगोफोर गुड इभिनिं। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै हमनानै मोनखाबाय जानांगौ। दिनै आं सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों। नोंथांमोनाथ' फेसबुक इउटुबावबो नुखाबायबो जानो हागौ आरो फेसबुकावथ' गोबां मानसिफोरानो दा फट' मोनसे शेयार खालामबाय दंखायो आरोना। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै ला आरो थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय आं सोरनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' मिन्थिखाजोब्बाय। दा दुम्पे गालिया मा बुंदों नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाबानो जाबाय। माने दुम्पे गालिनिथ' दा मोनसे भाइरेल भिडिअ फेसबुकाव शेयार जाबाय दं नालाय, बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लानानै फैबाय। माने बे भिडिअआ रियेल नंगौना नङा नैबे भिडिअनि सायाव दुम्पे गालिया माने मोनसे रिप्लाइ होदों आरोना। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोर सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लोगोफोर, आंनि भिडिअखौ अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना। आरो आंनि नैबे खिथुनि बेकग्राउन्डआव नुखादों जानो हागौ जोंनि हाजोआ नैबेनो आरोना। जोंनाथ' हाजोआ बिराद खाथि जायो आरोना, सोरबाफोर बेरायनोबा फैनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर नैबे फार्स्टआवनो दुम्पे गालिया मा बुंदों नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। लोगोफोर बयनिसिमबो आरोना दा आंनि मोनसे फेक भिडिअ माने आपल'ड होगासिनो ना मानसिया AI नि आपजों आरोना। ओमफ्रायहाय मैयाबोहाय बे सिगांनि थांखांनायनि जेनेबा आंनि 2 इयार्स जाखांबाय बे माने बे फट'खौहाय मैया रिआपल'ड खालामफिनदोंमोन आरोना। ओमफ्राय आं बेखौ ओरैबायदिबो रायहरखादोंमोन, ओमफ्रायहाय डिलिट खालामनानै सेस आंखौहाय ब्लक खालामना दोनबाय आरोना बे मानसियाहाय। ओमफ्रायहाय जेनेबा WhatsApp ग्रुपफ्रावबो आंखौ दा जि माने भाइरेल खालामगासिनो आरोना मानसिफ्राहाय नङा गारानो। दा रियेल आरो फेकआथ' माबायदि सिनायखायोना नायनायावनो। बेथ' आंथ' नङानो ना, जेनेबा बेखौ आं बोरै एक्सेप्ट खालामना लानो नङा होमबा ना। बे फेक भिडिअखौहाय जेनेबा माने शेयार खालामगासिनो नङा गारानो। जेनेबा बे नंखाथारानो, बे AI नि आपजों बानायनायखौ आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन आरोना। जेनेबा बेलेगाथ' रियेल जाबाय, जेनेबा आंनि लोगोआनो दा इनि जागासिनो नालाय, जेनेबा बेनाथ' रियेलानो जाबाय र', बेखौ आं एक्सेप्ट खालामना लाबाय हा। बेनाथ' जेनेबा गावनि बयफ्रेन्डआनो आपल'ड होना लाबाय, सानैनि गेजेराव बोरैबा जाफ्लांबायबो जानो हागौ। ओमफ्राय जेनेबा आंखौहाय बेबायदि AI नि आपजोंहाय खालामनानै जेनेबा आंखौ मानो बेबायदि ब्लेकमेल खालामनांगौ आरोना। नावबा आं केस होगोन। आं बे मानसियाबो अबेनि आरो बिसोरोहाय ग्रुपाव मोनबैसे बड'लेण्ड फाइटार ना मा ग्रुप बेनिफ्राय मोनदों आरोना। आङो सेस नाम्बार र'जों आं दानो होनानै देखायगोन। दा शेयार खालामगासिनो फेसबुकाव नायथाव जे आंनो मानसिफ्राथ' माबायदि हरगासिनो। बाबा बेथ' नंखायानो, जुदि आं बे फेक भिडिअखौहाय आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन नामा। भिडिअहाय अबेनिफ्राय बड'लेण्ड फाइटार ग्रुप, बेखौ आंनो माने माखासे मानसिफ्रा माने स्क्रिनशट मारिनानै हरदों आरोना। आंथ' बिहरबाय थाखायो सोरनिफ्राय मोनदों एबा जेनेबा बे भिडिअआ अबेयाव आरो सोरजों जादों बेखौबो आंनो प्रुफ नांजोबगौ। जुदि बे भिडिअखौ आपल'ड होनो हादोंबा ना, जुदि अबाव जादों आरो सोर जादों बेखौबोथ' प्रुफ होनो हानांगोन ना। जुदि बे भिडिअआ फेकआनोखा, जुदि आं बेखौ एक्सेप्ट खालामनानै आं बोरै लागोन दे जेनेबा ना। ओमफ्राय बिसोर शेयार खालामग्रोलायदों, बिनि नामाहाय नै जेनेबा सुबुंसा बसुमतारी खोमा नै। स' आं बिनि नाम्बारखौबो आं स्क्रिनशटआव होखागोन। आरो मानसिया उदालगुरिनि ना माने आं बुंनो हाला, जेनेबा माबायाव दङ आरोना, लाइभ लकेसनाव दङ। जेनेबा जा भिडिअखौ बे नङानो ना, फेक भिडिअ ना, बेखौ जेसेबां मानसि शेयार खालामगासिनो ना आं बिसोर गासैखौबो हमजोबगोन। जुदि दसे भिडिअआहाय दसेनि गेजेरावहाय डिलिट जायाबा आरोना। नंजां माजां मानसिया बेबायदि खननै खनथाम फानजाबाय थाया मिथिबाय। जुदि आंनि लोगोआनो जेनेबा दा गाव बयफ्रेन्ड सानैनि गेजेरावहाय दावराव दावसि जाबाय, जेनेबा बेयो रियेल, औ आं बेखौ मानिबाय आरोना, एक्सेप्ट खालामबाय। जुदि आंना बे जुदि रियेलानो नङा, जुदि फेक भिडिअ बिदि AI नि आपजों खालामनानै मालायखौ ब्लेकमेल खालामनानै मा एसेबां मानो मोजां मोनोब्रा नोंसोरो, साननांगौब्रा मालायनि लाइफखौ। माने हागौमानि मानसिखौ माने गाज्रि लाइनाव लांनाय बेल' आरोना। नोंसोरथ' साना माब्लाबाबो ओरैबायदि मोजां लाइनाव माबायदि लाबोफिननो हागोन, बेखौथ' साना। माने हागौमानि गाज्रि लाइनाव लांनो बेबायदि आरोना मानसिफोरनि साननाय। आरो नामथ' लाथ'ला आङो जाखिनि। आरो जों दा बहा दङ बेखौ मानसिफ्रा माने गोबां मानसियानो बुंखायो आरो आंनो भिडिअ बानायनानै हगारबाय थाखायो। आरो जोंखौ मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो सानदों जे जोंखौ गुवाहाटि एरियायाव दं। जों गुवाहाटियाव दाहाय दङ दायो, रङियानि खाथि जायो। जेनेबा ओरैजाय गुवाहाटि ओरैजाय रङिया, जेनेबा जों गेजेरावसो दङ, बेबो सखि गेटआव। आरो नोंसोर जुदि बेबायदि सानदोंमोना जोंनि थानाय जायगाया माबायदि, जों न'निखासो, जेनेबा बेवहाय जेबो हौवा सेंग्राफ्रानो फैनोनो एलाउड गैखाया। जुदि नोंसोरहाय बेफोरबायदि इसेबां गाज्रि सानदोंबाना, जुदि बेयाव जानानैहाय बेबायदि AI नि आपजों बानायनानैहाय आंबो जेनेबा ब्लेकमेल खालामदों ना, नोंसोर नायफैनोबो हागोन आरोना माबायदि मावदों, जेनेबा जों बेफोरबायदि थाफैदों ना मादों। फैनानै नायफैयो अब्लासो नोंसोर प्रुफ नुगोन ना। नोंसोरहाय जुदि भिडिअखौ बेबायदि नङा गारा शेयार खालामबाय थानानै हगारनो ना, जेनेबा आंखौ माबा मोनसे जानानै नुजानो लुगैदों, बास बेनोसै आरोना लास्ट अपसन। जुदि आंथ' बुंखाबाय बे आं नङा आरो बे रियेलबो नंखाया आरो फेक। आरो आं बे फेक भिडिअखौहाय आङो
एक्सेप्टबो आं खालामनानै लानो हाया जुदि बे भिडिअखौहाय नङा गारा जुदि नोंगौ होनथानानै बुंबाबो बिनि सायाव आं माबा मोनसे एक्सन लागोन आरोना आंखौनो जुदिबा आं माबा मोनसेयानो जायोबा जाया आरोना बिनि सायावहाय मा जायो बेखौ आंसो मिथिसिगोन आरोना जुदि नङानोबा बेखौहाय इसिबां सोर माने सहायना थानो हानो आरोना माने जायसो बेफोरबायदि नङा गारा खालामजायो जेनेबा बेथ' हायाना इसिबां हार्ड जानो हायाना नङा गारा बेबायदि नोंगौ होनजाबाथाय सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव बियो गावनो सोंदों आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों दा आङो नोंसोरनियाव सोंदों नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों नोंहा मानो जोंबाय थायो बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैयो ना आङो नांजाया मालाबाबो दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना दुम्पे गालिया मा बुंखो बेखौथ' बयबो खोनाखाबाय मानो होनोब्ला बे रियेल नङा होननानै बुंदों आरोना दुम्पे गालिया गावनि खुगाजोंनो मानो होनब्ला AI जों इडिटिं खालामनोथ' दाना बिराद मानसियानो इडिटिं खालायनानै बायदि बायदि आगारबाय थाखायो नालाय दा बे भिडिअआबो AI निसो होननानै बुंदों आरोना सिगां नाथाय जादोंमोन होनदों आरोना माने 2 बोसोर 3 बोसोरनि सिगां जादोंमोन जानाया बे फट'खौबो आपल'ड खालामदोंमोन होननानै बुंदों ओमफ्राय दा बिनि सायाव दा एक्सन लानायनि खोथा बुंदों आरोना दुम्पे गालिया दा दुम्पे गालि होननानैसो मिथियो रियेल नामा मा नाम बेखौथ' मिथिला फेसबुकआवथ' बयबो दुम्पे गालि होननानै मिथिखायो नालाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरो सोरनावबाफोर बे भिडिअआ दंबा आपल'डबो खालामनाङा आरोना खालामबाबोथ' एक्सन लानायनि खोथा बुंखादों नोंथांमोनानो खोनाखादों आरोना दाथ' लोगोफोर दुम्पे गालिया मा बुंखो भिडिअखौ नायनानै नुखाबाय जाय फुल नायदों आरोथ' दा बुंदों माने रियेल नङा होननानै बुंदों आरोना सिगांथ' माने जादोंमोन जानाया माने 2 बोसोर 3 बोसोरनि सिगां जादोंमोन होनना बुंदों आरो दा जाय माने बे फट'खौ AI जों इडिटिं खालामनानै आगारदों बिनि सायाव एसे एक्सन लानायनि खोथा बुंदों आरोना आरो जाय भिडिअखौ आपल'ड खालामबाय दं बिनि सायाव एक्सन लानायनि खोथा बुंदों आरोना दुम्पे गालिया ओमफ्राय वार्निं होबाय आरोना आब' दुम्पे गालिया बेनोसै आरो सान्दुङाबो बिराद गोसा खिथु उनाव नायदो बेकग्राउन्डआ हाजोनि बेकग्राउन्डखौ माबायदि नुदों नै कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय जोंनि गामिनि बेकग्राउन्डखौ आरो हाजोखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खिथाहर आरो सोर अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना आरोथ' मिथिखाबाय दा दुम्पे गालिया जाय माने बिनि फट'खौ AI जों इडिटिं खालामनानै बे भिडिअ भाइराल जाबाय दङना बिनि पस्ट आरो भिडिअ बिनि सायाव एक्सन लागोन आरोना जाय माने बे भिडिअखौ आपल'ड खालामबाय थायो बा पस्ट आपल'ड होयो बिनि सायाव दा भिडिअखौ दाननायनि खोथा होखाबाय आरोना आब' दुम्पे गालिया ओमफ्राय थाबैनो दाननानै लाखादो नङाबाथ' बयबोथ' मिथिखाबाय एक्सन लानायनि खोथा होखाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।